खालामगासिनोसो दिनैबा हले बेखौ गारनायाव गैयाहायनो ला नोङो सिखावसालि पास फैसानि दालि मालायनिफ्रायलाय मानोलाय नोंलाय मबाइल खावनांगौ आंनि नामखौ लेथ्रा खालामनांगौ दङ नांथालि हारामि पास फैसानि दालि थास' फाग्लि आयौ माबसे बुगासिनोलाय खानानै ओइ हामा एसेबां बुबाय थानांला गथ' मानसिखौ गथ' मानसिया सिखाव खावोना लासिं मानो सिखाव खावनांगौ बियो नोंहा आंनो बुस्थु बिबाबो होआ नालाय बेनिखायनो खावनांगौ गोनां जादों आरो आयौ बाला नुबायना दुमफाव नुबायना बिनि आखलखौ आं बेनो बुस्थु होआबानो बे मालायनाव खावगोननो बेखि माबा खोथा जाबाय बुबाय थानांलाहाय बिदि बुबाबो गिया आं नुबायना बिखो जाया बुबाबो गिया होननानैसो बुंबावदों नोंखौबा हले दिनै आङो थैफ्राम होगोनसो मिथिबायना थैफ्राम होगोन नोंलाय मालायनि मबाइलखौ खावनांगौ दाथ' पुलिसआ नोंखौसो लांफैगोन ओइ हारामि मानो मालायनि मबाइल खावनांगौ नोङो आयौ आंथ' नोंखौ बिदि फोरोङाखैना बोरै रोंनानै थाखो नोंलाय बोरै रोंनानै थाखो आं रावनिफ्रायबो रोङाखै आंखौ रावबो फोरोङाखै आंनो नांगौ नालाय आं गाव हारसिंनो रोंनानै थादों बिनायाव मोनाबा सेनानै लानांगौ होननायखौ नोंनिफ्रायनो खोनानो मोनदों आं ओइ बदतमिज हारामि गावनि बुस्थुखौसो बिबाथाय मोनाबा सेनानै लानांगौ दा नोंलाय मालायनि बुस्थुखौलाय मा खि मोनजानो सेनांगौ मा बेबो खावलायथारदों आरो बे आब' दुमफावनि मबाइलखौलाय मा खि मोनजानो खावनांगौ नोङो दाखालिबो नोङो थगायनानै फैसा लानानै फैबाय आरो बेनि मबाइलखौनो खावनानै लाबोलायबाय एसेबां गाज्रि ना नोङो ओइ थांफैदोलाय नों मानो बिदि जालांखोबा मानो बिदि जालांखो आं नोंखौ मा रावजों बुजायबावनो थांफैदोलाय नोंखौ आङो बर'नि बुंबाबो हाला आं हारसानि बुंनांसिगौ नामा एनेखा नखरैबि होननानै दे जाबायसै बांद्राय रागा जोंनांला उनाव लासैनो बुजिलांगोन बियो दा उन्दैखाय बारा बुजियाखै उन्दै गेदेरा मोनथिखायो सिखाव खावनाया गाज्रि होननानै आंथ' बे नांथालिखौ सिखाव खावनो फोरोङाखैमोन हारामजादिखौ मानो इसिबां सिखाव खावग्रा जाखो बालायो बाला दाथ' पुलिसआ नोंखौसो हमफैसिगोन दे हमफैया आं पुलिसनो खोन्थाखाहरबाय हमफैबाबो जेबो नङा बाला बेफोरबायदि सिखाव मानसिखौ आरो नों बेथि ओंखारल' नों फुजा नायनो दिनैबा हले नोंखौ आङो हरसे सानसे बेवहायनो खानानै दोनगोन बाला बिदि खाना दोननाङा आं खेवनानै हैनि नाङा आंनो रावनिबो अननाय नों दानो खेवनानै होगोन आं गाबोन फैनो बुजाखागोन नोंलाय आंखौलाय बासायबाय थानो फैनो हागोन नामा बेनिखायनो खेवनाङा थागोन बिदिनो आं थांफैदेलाय हामा बेफोरबायदि बुंनो आरो सिखाव खावनाया गाज्रि ना गाज्रि बुस्थुफोरखौ सोलोंनो नाङा दे मोजांखौसो सोलोंनांगौ नों दिनै सिखाव खावदाव गाबोन सिखाव खावदाव बिदिनो सिखाव खावलांबाय थानो लुबैगोन सिखाव खावनाया मोनसे पापसो हामा दे नै बे बारनिफ्राय आं नोंखौ निमाहा होनो हानाय नंला दे बेनो लास्ट निमाहा होनाय जाबाय दिनैनिफ्राय जेबो सिखाव दा खावसै आरो मालायनाव सोङा हसिया बिमा बिफाफोरनिफ्राय बारगा खामानि मावनाङा मिथिबाय दुखु मोनोना बिमा बिफाया जोंनो गासैबो बुस्थुखौ होजोबनो हाया सम आरो थासारिखौ लोब्बा लाखिनानै जों गावसो गावनि आथिङाव गसंनो नाजानांगौ गावसो जुजिनांगौ मावनांगौ लानो लुबैनायखौ गावसो खामायनानै लानांगौ गासैबो बिमा बिफायानो जोंनो होजोबनो हायाना बिमा बिफानि सायाव जों सोनारजोबबाय थानो हायाना मालायालाय बोरैथो होयो बिमा बिफाया जोंनालाय मानो होआ गासैबो बेसादखौ होजोबनो हायाना बिसोरना जेब्लाबो होनो हायाल' होनबाय थायो बिसोर आंखौ अनखायानो अनाया बेखौ होनो आरो अनिया माखौ बुङो मिथिबाय नोंनो ओंखाम दै होआ नोंनि मोजांखौ जेब्लाबो लुबैया नोंखौ हाजिरा मावहोगौमोन फरायनाय माबानायनिफ्राय नोंखौ गोजानाव दोननानै नोंनि सायावसो जानो नाजागौमोन नोंनि लुबैनायफोरखौ नोंनि सिमांफोरखौ मोनसेबो जाफुंहोनाय नङामोन नोंखौ अनामोनब्ला मिथिबाय होमबालाय मानोथो मबाइल गंसेखौनो होआखै बिसोर आंखौ अनोबा मबाइलखौलाय होगोन ना हाखा दावरालाय बहा होनो हानांगौ जाखो जों गैयिफोरालाय थांफैदोलाय मबाइला एसेबांबो गिदिर नङा दे नोङो दानो मेट्रिक पास जायाखै मेट्रिक पास जाबा मबाइल लाबानो जाबाय नों होगोन नामा आंथ' बहा होनो हानो होमबाबो आरोहाय माबा मोनसेथ' जाहैगोन बियो नों मेट्रिक पास जाबा बेनिखायनो बांद्राय मबाइल जाबाय थानाङा दे आरो सिखाव खामानिखौ मावथारनाङा हामा जोंना बिमा बिफाया होनो सानजोबबाबो होजोबनो हाया बेयाव बिसोरनिबो गोरोन्थि गैया मिथिबाय दे आं खेवना होनोसै आं दाय मावदों आं साजा लागोन खेवनाङा जाय आंखौ साजा होदों बेनो आंनि दिरुंखौ खेवथों नों नङा नुबाय दुमफाव आंनि फिसाजोनि आखलखौ नुबाय ना
जेबो नङा जायखिजाया नों बुवाबानो जाबाय आरो बुबाय थाबा बांसिनसो अख्रा जायो बुनांला दे आं थांनोसै ओइ थाम्फै देलाय नोंलाय मानो सिखाव जाखो आंथ' नोंखौ सिखाव खावनो फोरोङाखैना थाम्फै देलाय नोंहाय मा बालनि सिखाव खावनाय बेबो हाफांनि फिसालाखौसो दाय साजायबावदों दाखि न'आव फैनानै बखिया जाबाय माबायदि मानसिखौ एग्रांनांगौ माबायदि मानसिखौ एग्राङो नोंलाय आयौ बाला थाम्फै देलाय मानो इसेबां अख्रा जाखोहाय थाम्फै देलाय नों मानो बुजिया आं नोंनो दखना होआ होनबानो आं होआलासिनो थागोन आरो आं नोंखौ टाइम होखादोंमोन ना नोंनो दखना होगोन होननानै नोंलाय मालायनावलाय मानो फैसा बिहैनांगौ आंनि नाम लानानै मानो फैसा खावनांगौ थाम्फै देलाय नों माला मोजां जागोन माला मोजां जागोन ओइ नांथालि हायाबि जेरै बिमा एरै फिसा नों मोजाङै गियान होनायमोनब्ला नोंनि फिसाजोआ सिखाव जागौमोन नों मोजां बोसोन होयैखायसो नोंनि फिसाजोआ दिनै बेबायदि दा आं मिथिगौ आंनि फिसाजोनि आखलखौ आरो आं मालाबाबो आंनि फिसाजोखौ सिखाव खाव होननानै बुङाखै दे हाफां रावबो बिमाया फिसाफोरखौ सिखाव खाव होननानै बुंखाया आं मिथिखायो नाथाय माखासे खोथा थाबावो जाय खोथा आखलफोरावनो फिसाफोरा बेफोरबायदि जायो मिथिबाय आंनि फिसालाखौ नोङो मा होनदोंबा सिखाव आंनि फिसालाया दुम्फावनि मबाइल खावगोन आंहा आंनि फिसालानो जेबो होनो हाया जाखो ना माखो दिनै आंनि बानलु बिदां फिसाया गावबो खामायनो रोंबायसै मिथिबाय दा बिनि बैसोआ बेसेबां जादों बे बैसोआवनो बियो बिफाजों थाफानानै बिफानि गासैबो खामानिखौनो मावनो रोंग्रा जाजोब्बाय बेनि सायाव बियो सिखाव खावगोन नंखाय मबाइल गंसेनि थाखाय मा साननानै नोङो आंनि फिसालाखौ मबाइल सिखाव साननानै नोङो पुलिसनाव थांलायनायमोनहाय नोंनि फिसालाया खावदों होननानैथ' आं थाङाखैमोन ना पुलिसफोरासो उनाव नाम्बारखौ माने मबाइलनि EMI ना मा नाम्बार होनो बेखौ ट्रेस खालामनानैसो मोनदों दा बेवहाय आंनि दाय गैयाना आरो दायनिगिरिखौ आं साजा होखायो बेनिखायनो आंनि फिसाजोखौ थिगसे बुबाय सोबाबायबो आं आरोबाव बुबावगोन आं दिनै बेनो ओंखामबो होआ ओंख्रिबो होआ फुजायावबो थांनो होआ बिदिनो हरसे सानसे खानानै दोनगोन आं मिथिबाय हाफां नोंहा नोंनि फिसानि सायाव मा खालामो खालामबाय था नाथाय आंनि फिसाखौ दिनैनिफ्राय सिखाव सेरेब होननानै दा बुंखा आं रावनिबो फिसाखौ सिखाव होननानै थोंजोङै बुङाखै बाल दाबो लाजिनाय गैबावा ना नोङो दावसो देलाय आंनि फिसालाखौ नोङो बा सिखाव साजायनानै दा बोरै मोनदों गावनि फिसाजोआ सिखाव जाफिनबाय लाजियाखै नोङो लाजियाखै लाजिया जाबाय लाजिनो रोङाबाबो लाजिदों आं दिनै आंनि फिसाजोनि आखलनि थाखाय मिथिगौ नोङो थाम्फै देलाय आं ओरैनो बुङा गैजा रोङिनि फिसाफ्रा आखल गैया होननानै गाबागाव आखाइ दं आथिं दं खामायनानै मबाइल लानो हाया नों आंनि बैसोआ खामायनायनि जायाखै आं देनां फैसा खामायबा फैसा बुरजा मोनबा नोंनि मोखाङाव गारलागोन आं सिमा आं नुदों आंनि मोखाङाव फैसा गारलानो नों बायदि थिरै मानसिखौ फैसाजोंनो थुखैनो हायो आं होमबालाय मानोथो थुखैफैयाखै थुखैफै बाल्थिंनैसो लानानै एथबां फैसा थाखाखौ लानानै दुगा जादोंबा आं दाहाय दुगैबा आंनो होफैबानो जाबाय नोंनि फैसाजों दुगैनो आंनि फैसाजों दुगैनो थाखायबो खाफाल नांबाय मिथिबाय नों बायदि नेहात मानसिफोरा आखलावबो गैया महराव एसे दङबाबो महराबो लाजाखाया बेनिखायनो आंनिफ्राय गोजानाव था होननानै बुंदों आं नोंखौ नोंसो आंनि खाथियाव फैदों आं नोंनि खाथियाव थाङाखै माथो आरो नों आंखौ जेखि बुङा माने आंखौ गादबनानै दोननो हाया नोंसोरबायदि नेहात मानसिखौ गादबनानैलाय मा मोननो आंलाय जेराव मुलाम्फा दं बेवहायसो थांगोन आं नों बायदि मानसिया जे आंजों रायलायनो मोनदों बेखौनो रंजा नै गावहा बिमा बिफा माहाजोनाव जोनोम जानो मोननायखाय दुगा जादों आरो नों बायदि मानसिया जोंफोरबायदि न'खराव जोनोम जानायमोनब्ला नोंनि खर'आबो खामानि होनाय नङामोन जेराव बिमा बिफाया सानफ्रामबो नांलायलायबाय थायो अनलायलाया सानफ्रामबो फैसा थाखानि नांलायलायबाय थागोन फिसाफोरनि खुसिखौ जेबोखौनो ताल लाया गावसोरल' खुसि थाबा जों थाफानांगौ गावसोर दुखु जाबा जों गाफानांगौ नों मा बुजिनो बानलु बेदां माहाजोन न'खराव सनानि सामस लानानै जोनोम मोननायखाय दुगाथार नामा दाबायदियाव दुखिया न'खराव जोनोम जानायमोनब्ला नों बायदि मानसिजों आंबो रायलायलामोन ओइ बाथामिस मा होनदों नोङो हारामि आंलाय नंगौखौसो बुंदों दा माहाजोन न'खराव जोनोम जानायखाय दुगाथार ओइ थाम्फै देलाय बिदि नङा माहाजोन न'खराव जोनोम जाबानिखि लाखि जायो बे नङा दुखिया न'खराव जोनोम जानायाबो इसोरा दानानै हरनायसो जों बयनोबो इसोरा माबा मोनसे थांखि लानानैसो हरखायो नाथाय जों थांखिखौ नागिरनानै लानो रोङा जों बुजिनानै मोना आन्दायलाबायनानै थायो नाथाय बेनि गेजेरावबो गोबां जानो गैयै न'खरनि मानसिफोर दं बेसेबां माहाजोन जालांदों बेसेबां गुनि गियानि बेसेबां खस्थ' खालामनानै देरदों लावदों आरो नोंहालाय मानोथो सिखाव खावनो सोलोंलाबायखो दानोलाय आं सिखाव खावनो होननानै खावाखै आंनि आखायासो थानो हाथारैनि मबाइलखौ लानानै फैदों
बे आखायानोथ' मानो इसिबां गाज्रि नोंनालाय? दाथ' नोंखौ जों पुलिसनोबो हरनो हायोना? नङा माथो आब' दुम्फावआ आंखौ पुलिसनो हरखाया होननानै बुंदों। आब' दुम्फावआ पुलिसनो हरागौ माने नोंसोर आंखौ पुलिसनो होनो हाया माथो। आरो आं उन्दै मानसि। आयौ बाला नोंखोना? बुबाव दावसो देलाय बेफोरबायदि उल्था उल्था गथ'फोरखौ। बिसोरखौ ना लाइ होथारनो नाङा। नङाबा लाफाखानो बारा गोबाव नाङा बिसोरनो। आंथ' आंनि फिसाफोरखौ दासिमबो बुखायो। बुबाव? जाबाय दे जाबाय। बांद्राय बुबाय थानांला। आरो आं बेफोरबायदि बुलु बुलाखौ नायनो बायो। बेबो हिनजाव मानसिफोरखौ आं थांनोसै। नो लाबाव नांथालि नो लाबाव नोंखौ आं दिनै फिथा होबाय थागोन आं नोंनो लावदुम फिथा। नोंनोथ' मानो इसिबां गाज्रि जाखो आयौ बाला? रागा जोंनायावनो दाय मोननायावनो बुखा नङाबा आंखौ बुनोबो मोननाय नंला। आयौ खुगाया मासे उल्था उल्था बेनालाय आयौ आयौ आयौ। नुबाय बेसेबां अख्रा? बुबाबो दलद थानानै गोमजोर रिप्लाइसो होगासिनो बियो। नुबाय दा नुबाय माबायदि अख्रा गोसोनि मानसि बियो। आं बेखौ गासैबो खोथाखौ फोरोङाखै मिथिबाय। नुनायालाय नुबाय। बेबा सोरनि सोलोंखो? जोंहानि न'खरनि सोरनिबा लाथारदों बियो। मानसिखौसो नायगिरनानै मोनाखै आं सोरनि लादों? नै गावनिनो लादों। गावसो सिख्ला समाव जि गाज्रिखामोन आखला। दा फिसाजोआबो गावनिखौनो लाथारदों। दे नोंहा मा खालामो खालामबाय थादो आं थांनोसै। थां दे बाथोमै हारामि। बिदिनो थानाया दिनै ओंखाम ओंख्रि जेबो मोनजाया बाला। आरो नोमफायाल' फैथों नोमफायाबो दांफैगोन दिनै नोंखौ मिथिबाय? हारामि गिया माथो आं। आरो आंनो जि बुस्थुखौ नांगौ बेखौ नांखागौ। बेखौ रावबो होनो हायाबाबो अरजाया। आं गावनो हारसिंबाबो लागोन। नांगौबा बेखौ सिखाव खावनानैबाबो लागोन आं। बेबाराव आं सिखाव खावनानै हमजाबायना आङो। बे बानलु बेदांनि गारियाव केमेरा थानाया आंखौ गाज्रियैनो फासायहोबाय। एबारनिफ्राय आङो बांसिन मोजाङै सिखाव खावगोन। आं ओरैनो थाम्फै देलाय नङा। थाम्फै जानानै मालायनि थै सोबखुमागोन आं। नायबायल' था नोंसोर। सानसे नैबे थाम्फै देलाया बयजोंबो सिनायजागोन। आरो निउस पेपारनि हेडलाइनाव गाज्रियानो जा मोजाङानो जा आंनि मुं थागोन। जायफ्रा फिसा हा जों गैयिफोरालाय बोरैथो गोनांफोर बायदि जानो हानो? जायफ्रा फिसा जा एसे दङ बे फैसाजोंनो फुजा नाहैदो आरो लोगोफोरजों गिदिंहैदो। मालाय लोगोफोरा माहाजोन गोजा। मालाय बयबो जुथा मोजां मोजां गानदों गस्ला मोजां मोजां गानदों। आंहा जेबोआनो गैया। हाब जों मालाय बहा होनो हानो फिसा। नोमफायाबो बेंगालरनिफ्राय फैसाखौनो हराखै। कम्पानियावबो फैसाखौनो मोनाखैनो। कम्पानिखौनो गारां गारांसो जादों। मालिकफोराबो मोजाङानो नङानो। आं मिथिगौ आयै। होमबाबो गोसोखौ बिराद दुखु मोनदों। जोंहा मानो दुखिया जानाय होननानै। मालायफोरा माहाजोन जोंहा मानो दुखिया होनना। दे फिसा गाबनांला। आं दाखालि हाजिरा मावहैनाया फैसाया मोननो गोनां दंमोन। बेखौ बिनानै होफैगोन आं दा नोंनो। नाङालै आंनो। दे जेबो नङा। बे आलु भाजिखौ एवनानै दोनबाय आं थां जाहैदो। जागोन दे। आच्छा बार' थाइबानि लारु। आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा। नोंथांमोना देग्लायनि बिसायख'थियाव आंनो भट होनानै आंखौ देरहासार जाहोबाय। बेनि थाखाय फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोथारनिफ्राय अननाय खुलुमनाय गासिबो जासिहरबाय। थ' आं एम जास्ला मोना नोंसोरो आंनाव फैबायानो नङा होमबा मोनसे प्रब्लेम लानानै। गासैनिबो प्रब्लेमखौ खेबसे लागिनो सुख'नो हानाय रावनावबो गोहो गैया मिथिबाय। बेनिखायनो धैर्य हमनांगोन नोंसोरो आंनिफ्राय हेफाजाब मोननो लुगैदोंबा। लोगोसे हेफाजाबखौबो ओरैनो लाबा जानाय नङा। बेनि थाखाय नोंथांमोनाबो मोननैसो खामानियाव नोजोर होनांगोन। जाय मानसिया थाखा फैसा गैया बे मानसिया हाबा जानो मोना। आरो हाबा जानानै गथ' गथाय खांनोबो मोननाय नङा। मानो होनोब्ला बेहा सिगां नायग्रोनांगोन गथ' गथाय खाङोब्ला गथ' गथायखौ मोजां स्कुलाव थिनहरनो हागोन ना हाया, गानहोनो जाहोनो लोंहोनो गाइखेर बिस्कुट बादाम दावदै जाहोनो हागोन ना हाया बेफोरखौ नायनांगोन। जेब्लासिम गावसोरो थि नङा जे गावनि फिसाखौ फिसिनो हागोन ना हाया अब्लासिम बिसोरो गथ' गथाय खांनो मोना। आरो जाय मानसिया गथ' गथायनो टाइम होनो हाया बिसोरबो गथ' गथाय खांनो मोना हाजारखि माहाजोन जायाथों मानो। मानो होनोब्ला रां रुफा गैयालासिनो गथ'फोरखौ जेव जेव खांगोन सोलोंथाइ होनो हाया जागोन। बैनि खोथा खोनासंलाबायनानै मालायनि खोथायाव गोजावगोन। बेनिफ्राय उल्टा बर' समाजासो गाज्रियाव थांगोन। बेनिखायनो जोंनि फोलेरा खमानो जाथों सोलोंथाइया बिराद मोजां जानांगोन। सोलोंथाइया मोजां जायोबा सासे सानै मानसियानो बुहुमखौ मोजां खालामनो हायोनो। नंगौना नङा? जोंहा बिथां जुबिन गार्डखौनो लालाय सासे मानसियानो दिनै इन्डियानि मानसिखौ जेरै सोमावग्लुंजोबहोनो हादों गासैबो जाथिनि मानसिफोरखौनो दसे समनि थाखायबो खौसे खालामनो हादों। थिग बेबायदिनो जोंनि बर' समाजावबो लेखा गोरों जानांगोन गुनि गियानि जाजोबनांगोन गासैबो। बेनिखायनो जायहा फैसा थाखा गैया बिसोरो हाबा जानो मोना। आरो गोसो थोलायनानै लोगो हमलायनो लुगैदोंबाबो लोगो हमलायथां बहाबा थांनानै। बेसर बारि दं औवा बारि दं माइ बारि दं बेफोराव लोगो हमलायहै। आंहा बुंनांगौ गोनां बाथ्रा गैया। नाथाय गथ' गथायखौल' खांनो मोना जेब्लासिम नोंसोरो
खान्थि बिथिङाव नोंसोरो जेब्लासिम स्टेबल जायो अब्लासिम रावबो हाबा लानो मोना रावबो गथ' गथाय खांनो मोना बास बेनि उनावहाय जों इएमखौ दाय होसिगोन नामा सरकारा माथो जेबोखौनो होआ होननानै आरे सरकारखौ मोजां खालामनो नोंसोरबो रोंनांगोन ना बेनिखायनो होनखादों आंनाव जानला मानला फिसा प्रब्लेम लानानै आंनि खाथियाव दाफै जेरै प्रब्लेमा बुं लामाया गाज्रि जादों लामा बानायनानै होगोन दलं गैया दलं बानायनानै होगोन फोरोंगिरि गैया स्कुलाव फोरोंगिरि सोसननानै होगोन आरो जौ लोंग्राफ्रा एसे खमायनांगोन माथो हौवासाफोरनो जौ होनो नागिरदोंमोन देरहाखांनायनि उनाव औ जोंनाव जौ होगोन होननायखाय जों भट होदोंमोन आंबोहाय जौ मोनलोंगोन होननानैसो भट होथारदों आं सप्तासेयाव बथलसे होयोबालाय दामि जौ नुबायना नोंसोरनि आखला नोंसोरनि साथ्रफोरनि थाखायसो आङो भट होबायनो हा नोंसोरनि उदैनिखौल' नायबा जानाय नङाना आरे समाजनि उदैखौबो नायनांगोन समाजनि उदै माने नोंसोरनि उदैब्रा खिन्थु नोंसोरनि उदैया समाजनि उदै नङा दै आं जौ होबा नोंसोरनो जौ होनांगौ नामा एलाय पलिटिकेलि मोनसे बेसिक रुल ब्रा आं दा राजा जाथ'बाय नालाय आंनि गोसो बायदि मावगोन आं मोजां हारिमु आयदा लानानै फैगोन बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोजां कमप्लेक्स लुनानै होगोन इन्डास्ट्रि बानायनानै होगोन लामाफोरखौ मोजां खालामगोन मालाय जौ होआ माथो आं नोंसोरनो आं थगायनानै नोंसोरथ' आं होनाय नङा बेलेग पार्टिनिसो होगौमोन नोंसोरो बेनिखायनो थगायनानै भट होबाय आं नोंसोरखौ थगायाबा जायाना नोंनो भट होनानै जोंहा जेबोखौनो मोननाय नंला माथो सार मा मोना लामाया नोंसोरनि लामा नंगौना नङा नोंसोरनि बायलाबायथा लामाखौ आं मोजां खालामगोन ना बायलाबायथा दलंखौ मोजां खालामगोन ना आरो मा नांबावगौ नोंसोरनो पार्सनेल बुस्थु आंनाव रावबो जेबो दाबिफै आं हले बिराद मोजां ससियेल मिडिया नायबाय थायो दै बिराद मोजां मिथिखायो नोंसोर बाहानाबाजि खालामनानै आंनाव बुस्थु बिफैबाबो मोना आं नायगोन जायगायाव नायगोन नोंसोरनो मा बुस्थु नांमारगौ पार्सनेल बुस्थु आंनि थाफाग्रा लोगोफ्रानो आंनिफ्राय मोना मिथिबाय बेनिखायनो नैबे अमा राजाखौ रेजेंआव दाला अमा राजाया गोदान लाब्रा लेन बानायगोन लाब्रा लेनाव खालि गोरोंल' थागोन अबेसे गोदोनि मानसिफ्राथ' रोङा नालाय बिसोरनि थाखाय हरनि स्कुल खुलिनानै होगोन मिथिबाय जाय मानसिफ्रा कलेजाव थांनो मोनाखैमोन स्कुलाव थांनो मोनाखैमोन बिसोरनि थाखाय हरनि स्कुल बयनिफ्राय गेदेरसिन बाथ्रायानो जाबाय फिसाफोरखौ जाहोनो हायाबा लोंहोनो हायाबा फिसाखौ जोनोम होनोनो नाङा मानसि बानायनोनो नाङा मानो होनोब्ला दिनै नोंसोर मानसि जोनोम होगोन गाबोन ओंखाम ओंख्रिनि दावराव जानायखौ गथ'आ खोनासंनानै दुखु मोनगोन ट्रमाट जागोन बिसोरा आरो न'आव अननाय मोना नालाय गुबुनाव अननाय नागिरनो थांनानै फाग्ला फाग्लि जाहैगोन नोंसोर मोजाङै नोजोर होदोंना माहाजोनफोरनि फिसाला फिसाजोफोरनि गाज्रि आखला बेलेग दुखिया निखावरिफोरनि गाज्रि आखलनि फिसाफ्रा बेलेग जायो आरो साजाया सोर मोनो निखावरिनिफोरासो नङा होमबा बेनिखायनो निखावरि हाथाव खर' बासावसो मिथिबाय नैबे अमा राजानि उल दानायाव रावबो दुखिया थानो मोना माने दुखिया बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ जोनोम होनोनो मोनला गथ'फोरनि सायाव भबिष्यतखौ नायग्रा जाया गथ'फोरासो अन्धकाराव थांनो नागिरो बेनिखायनो फैसा खामाय आखि गामिनि बोराय बुरिफ्रा मानो गथ' खाङाखै होननानै बुङा मानो गोबोरखि दौनानै हो जाय मानो गथ' खाङाखै होननानै बुङो फैसा बिसोरनाव गथ' खांगोन जोंनो फैसा हो होननानै बुं आरो बेखौबो मावनो हायाबा सिरि गावनि खिखौ जानानै सिरि था होननानै बुंबानो जाबाय बास आरो आङो दिनै स्टेटमेन्टखौ होना होबावनोसै मोजाङै रोखानो जोंनि लाब्रा लेनाव गरिबी हाथाव बर' बासाव रावबो दुखिया थानो मोननाय नङा दिनैनो दानो जानजि खाफ्रादो आरो आंबो हानायमिनिखौ मावलांगोन आरो बिदि होननानै बयबो ओरैनो गाब्लु फैबाय थाबा जानाय नङा आं सासे पलिटिकेल लिडारसो आं भगबान नङा आं रिपिट होनबावबाय आं भगबान नङा आं जेखौ मोजां मोनो बेखौ बयनिबो थाखाय खालामगोन नाथाय नोंसोरो आंनि खाथियाव फैनानै जात एप्लाइ खालामफैनो मोननाय नङा थ' दिनैनि प्रेस मिटिंखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय थांहोलांदो नोंसोरबो गावबा गाव न'आव खामानिफोरा मावहैदो नोंनाव भट होनानै जोंहालाय माथो जेबोखौनो लाब जानाय नङा बायदिसो मोनबाय आंनि लाब जाया हरनि स्कुल खुलिनानै होगोन आङो अमा फिसिग्राफोरनो अमा गुन्दै होगोन लामा बानायनानै होगोन आरो दलं बानायनानै होगोन स्कुल मोजां बानायनानै होगोन हस्पिटाल मोजां लुनो नागिरदों आं आरो मा नांबावगौ आरो नांबावगौ मोनसे बुस्थु नोंसोरनि मेलेमखौ साफा खालामजोबनानै होगोन आं जेब्लासिम नोंसोरनि मेलेमाव हारि होननाय हाबा जेब्लासिम लाब्रा लेनखौ नोंसोर गावसोरनि न' होननानै साना अब्लासिम नोंसोरनि दिमागावनो जनानै थाबाय थागोन आं नोंसोरनि बिनायखौ बुस्थुखौनो होआ मिथिबायना नोंसोरो एमएलए एमपि एम सिएम फोरखौ बिराद खर' जायोना नोंसोर जेबो होआ होननानै जेबो मावा होननानै मावबाबो दांबाबो नाम होआ नोंसोरो बेसेबां मोजां मावनानै गालांबाबो नोंसोर जेबोखौनो होदोंखौनो होननानै बुङा माने नोंसोर माने थेंक इउखौनो बुङा बेनिखायनो एबार नोंसोरखौसो खामानि थिनगोन आं दैदेनगिरि जानानै नोंसोरखौ लाफाबाय थागोन मिथिबाय बेनिखायनो थाग थियारि जानानै थाहैदो गाबोननिफ्राय आङो मोनसे गामियाव दलं लुनो थाखाय आं माबागासिनो दङ बे दलं लुनाय हाबाफारियाव नोंसोरबो फैनानै लैहोर फैनांगोन आरोखि नङाबा दलं सलं होनाय नङा आंसो आंनि बिल्डिंखौ ताला लुनानै लागोन मिथिबाय दा थांनो हासिगौ सन्थ' आच्छा बारु थाइबानि लारु माबाफोर डिमान्ड दङ नामा नोंहाबो जेबो डिमान्ड गैयालै आंहा जौ मोनलोंबानो जाबाय नुबायना मा एसे जौजोंनो बुरखाय जानो नागिरोब्रा एबार जौ सेरेबजों लोब्बा गैयालै मिथिबायना फुजा मेलाखौनो होबावनोसो होआमोन आं खिन्थु मा खालामनो फुजा मेला होआबाबो जौ दावदैजों रंजानो मोनाबाबो बोराबग्रा मानसिफोर बिराद दङना बेनिखायनो होफ्लानोसै आं आरो नोंसा जापानाव थांनाया जाबायना जानायालाय जाबाय माबाफोर नांगौबा आंखौ बुंबानो जाबाय जेबो नांथ'ला बर्थमानथ' गावहा जापानाव थांनानै फ्रियावनो थाहैनो मोनखागोन फ्रियावनो सोलोंनो मोनखागोन मानसिया बिराद टेलेन्टेडलै बेनिखायनो बेफोरबायदि टेलेन्टखौ मोजां खामानियाव बाहायनाया मोजां दे होमबा गासैबो सरकारानो खालामजोबनानै होबायबा लाब्रा लेननि अननायाव दिनै थांनो मोनसिगोन आरो जोंना जोंलारि फिसाया नङाबाथ' जों बायदि मानसियालाय जापानावलाय बोरै फरायहोनो हानोब्रा दे मोजांनि बाथ्रा होमबालाय आं फैबाय
मानसिफ्रा बुङो न'नि मानसिफोरखौ बिराद नायो होननानै फिसाफोरखौ नायगोन होमबाबो खाथि खालानि मानसिफोरखौ फंबाय बिनानावफोरखौ बिबथै बिमानै बिमायं बेफोरखौ नायनो दरखार गैया नङाबा जा बयबो होनो गावनि मानसिफोरनो होजोबबाय होननानै होनायाव गैया जियानो जादों नोंथांमोनाबो गावनि सार्थफोरनि थाखाय आंनाव माबा मोनसे बिनो नागिरदोंबा आं होनाय नङा नाथाय आं नोंसोरनाव बिगोन नोंसोरनाव मा बिगोन लाइक कमेन्ट आरोबाव मा बिबावगोन आं साबस्क्राइब लोगोसे नोंथांमोना दाखालि जाद होनहरबायलै आं देरहानायखौनो माबा बिपिएफजों लोब्बा लाखिनानै नोंसोरो आंखौ बायदिसिना बुंबाय सोरबा बेफोरबायदि नङा जोंहा लाब्रा लेन्डआ जेबो कानेक्सन गैया बड'लेण्डजों बिदिनो जोंहा सासे नायगिरि बिथांनि कमेन्टआ आंनि गोसो गोरबोखौ बार गुसा सुग्लाबनाय बायदि सुग्लाब होबाय बिथाङा लिरदों अलवेज माय फेभरेट अल केरेक्टार्स लाब्रा लेन्ड फेमिलि आथिखालाव मानसिफोरा मानो बुजिया हाजार बार बुंबाबो फोथाया आंनि नोजोराव बड' लाब्रा कार्टुना जों बयनिबो गोसोखौ मुजिहोनो हानाय मोनसे दैलि एपिसडसो जायनि थाखाय जों बयबो सानसेयाव एपिसडखौ नुनो मोनाब्ला गोसोखौ माबायदि मोनो जों बयबो रानिं नायगिरिफोरासो बुजिगौ बेबायदि कमेडि एपिसडखौ मानो मोगथां मुलुगनि गुबै जाथायजों रुजुनो सानो बे रावा गनायथाव नङा लाब्रा कार्टुननि सासे आं दैलि भिउआर बेनिखायनो आं बुजियो लाब्रा कार्टुना सानसेनि बरिं सानखौ गोजोन होनो हाग्रा मोनसे सिरियालसो होनना आं सानो एनिवे बड' लाब्रा कार्टुन जेब्लाबो दावगालांनो हाथों स' बिथाङा सासे नायगिरि मा दैलि बिथाङा बिराद कमेन्ट हरो गेजेर गेजेर थाखुमानाबो थायो बिथाङा माने नायो होननानै मिथियो थाखुमाना थायो गेजेर गेजेर माने थाखुमाना माने कमेन्टनि आन्दोआव थाखुमायो आरो बिथाङा दा बिथाङा बिथांनिसिम गोजोननाय थाहरबाय मिस्टार खाम्फा बसुमतारी क्रिएशन 3603 नामा ओमफ्राय बेबायदिनो बेफोरबायदि थुलुंगा होयोब्ला जोंनि खस्थ'खौ बुजिफायोब्ला जोंनि खस्थ'खौ माने जोंनि माबाखौ जेबो बेलेग मोगथां मुलुगजों माने आथिखालाव जा जादों बेजों रुजालासिनो मोगथां मुलुगखौबो लोब्बा लाखिनानै बानायो खिन्थु पलिटिकेलखौ लानानै नोंथांमोना बिदि दासान आरो जोंनि सायाव माबा मोनसे राय होनांगौबा नोंथांमोना रायनायखौ नागिरदे राय होनो हायो माने अपिनियन होनो हागोन आरो नोंथांमोननि कमेन्टआव लाब्रि थाङाखै मा जाखो रिप्लाइ थाङाखै मा जाखो नोंसोरनि कमेन्टखौ जेब्लाबो नायो होमबालाय आं थांलायनोसैलाय रायजो राजाफोरनि खर'नि थैखौ सोहैनोसैलाय जय लाब्रा लेन्डनि जय अमा खर'नि आप्पावै नोंसोरनाव दासिमबो खिथुआव अर नाङाखै आंनो बोरो हा लिरना होनो होननाया 50 बिगा हाखौनो मोनाखै माथो आंलाय बिगासेखौ होफ्लानानै आंखौ बुरखाना दोननो सानखो ना माखो आंनो पेट्रल पाम्पबो नांगौ आंनो सुपार मार्केटबो नांगौ आरो आंनो बैयो इउएन एकाडेमि स्कुलनिखौबो बेखौबो नांगौ ओइ बुरबक नोंहा सम्पतिखौ डिभाइड खालामनायनिसो दावराव न'आव मा जादों नुवाखै एन्टनिय' दा आंहा एन्टनिय'नि सम्पतिखौ लुगैयाखै आं आंनि मोननांगौखौसो मिथिबाय आरो एन्टनिय'नि आइथिं थोंनिया नोंसोरनि थाखाय जादों नङा होमबा बेफोरखौ मा बुंलाबायदों नों बोरैबा जुदि आं मिथिबाय नोंसोर सानैनि आखाइ दङ नों मा सानदों आं आंनि फिसाखौ बेफोरबायदि हालोदाव नुनानै गोसो खुसि जानानै दं आंसो मिथिगौ आंनि एन्टनिय'आ बेसेबां खस्थ'आव दं आरो गावनि फिसाखौ खस्थ'आव थानाय नुबा बिमाया बेसेबां खस्थ' मोनो नों मा मोनथिनो आं गासैखौबो मिथिगौ जायखिजाया आंनो सम्पति नांगौ दानो दिनैनो एन्टनिय'खौ नों गावनि फंबाय सानदोंमोनब्ला नों हाखु दाखु जानाय नङामोन आच्छारे एन्टनिय'खौ थाबैनो मोजां खालामनांगौ नोंसोर नोंबोथ' बिनि फैदा नोंहाबोथ' मोन्थाय दं मोन्थाय आंनि मोन्थायखौ नोंसोर मोनसेबो होआखै दा एन्टनिय'नि थाखायसो मोन्थाय दं जायो एन्टनिय'खौ आं नायगोन बेनि थाखाय आंनोबो सम्पतिखौ हर आं आंनि सम्पतिजोंनो एन्टनिय'खौ फाहामगोन जागोन नोंनि थाखाय लिरनानै होखाबाय आं 50 बिगा हाखौ बे हाजों मा खालामो खालाम आरो एन्टनिय'खौ नायनांगौआ जोंनि बिबान जोंहा नायगोन सेंग्रा मानसिना गोसोखांथि गोमानानै दं आइथिं थोंनियाबो गैला नोंसोरो जोंलारिखौ बोखारना होनायनिफ्राय जाबोदों जों मिथिबायना बेसे गोसोनायमोन जोंलारिखौ नाथाय नोंसोर जोंलारिखौ नाङा दा नुबाय दा एन्टनिय'आ मा जानानै दं मोजां मोनथारदोंना एन्टनिय'खौ बिदि नुनानै नोंसोर आंहासो बोरैबा मोनलायलांदों हायोबाथ' आंनि आइथिंखौनो दानस'नानै एन्टनिय'नो होगौमोन नाथाय मा खालामनो जियानो जादों लाब बाद दे नोंसोरजों रायलायनानै लाब गैला 50 बिगा हानि माबाया हरदों आंनो डकुमेन्टआ आं टेबोलाव दोनदों लाहैथां गावबा गाव जागोन दे आयै आफा आंहा बिलोगो गोदान मोनबाय सोर जाखो नोंनि बिलोगोआलाय बेलाय दुलुरा आं दुलुरजों बिलोगो खानोसै बिलोगो खानो नङा आं बुङाखै बेसो आंखौ खानो होननानै बुंदों आंहा मार्ताजों बिलोगो खानो हानाय गोहो गैथ'आ आं मिथिगौ आच्छा दे नोंसोरो आंनो 50 बिगा हाखौ होबाय थिगानो नाथाय आं बेखिनियावनो जिरायनानै थाया आंनो नांगौ 50-50 नों बेखौनो मोनदों बेखौनो ला आदा नों मा लादों आदा जेबो लायाखै आरो नोंनि रायलायनाया एसे थाब जानो बाजा दिल्लीनि मानसिया मुम्बाइनि मानसिया दिल्लीयाव मोनहैलायनाय बिदि रायलायबाय थानांलालै आदा आंनि रायलायनायानो बिदिबा आरो आं दुलुरजों बिलोगो खानो नागिरदों आदा बिलोगो आदा आं गाबोन खागोन आच्छा मोनसे खोथा बे माथानि रायलायनाया माबोरै बिदि जालांखोलै बेथ' खिन्थु गोदो नर्मेलसो रायलायोमोन मेना बिदिनो जाबाय रायलायनायानो जेसेनो देरदों एसेनो रायलायनाया बिदि जालांदों मानसिनि रायलायनाया गासिनाबो एखे जाजोबनांगौ होननानै खोथा दं नामा मालाय रायलायदों आरो नेबाय थानो बायना मालाबा गारियानो खिगारलायलांगोन आंहा खिगार जाखायो आदा न'नि गारि गैयाबा बिदिनो जायो आदा रायलायनाया मोजां सलां
माबाया नोंनि बिदि रायलायनायखौ नुबाय नोंदाया मा होननानै बुंदों नोंखौ गोजानाव था बिनिफ्राय आदा थफेरामा नंगौखौसो बुंदों आयै होमबालाय आं थांनोसै दे ओइ दुलुर जाबाय बेफोरबायदि मानसिफोरजों लोगो जायो नामा आंनि लोगोआ आंनि लोगो नोंहा बेवहाय जेबो बुंनाङा नुबाय बिफान नुबाय दाना आंना फिसाफोरा आंनि उल्थासो जाजोब्बाय बेफोर गासिबो थफेरानि थाखायनो जादों हा नंगौबो आरो बानलु बेदां नों आंखौ लिंहरदोंमोन नामा आंहा खामानि गैला आरो नोंखौ लिंहरबाय थानो उन्दुनानै सिखारनानैसो फैखो ना सिमाङावसो थाबायनानै फैखो नोंलाय नोंखौलाय मानो लिंहरनांगौ आं बेखौनो नोंखौ आंखौ लिंहरदों होननानै खोन्थाहरदों बे गामिनि मानसिफोरा माथो थिग गामिनि मानसिफोरा सैथोबो बुंनो हानाय मा नों मानो मोजां रायलाया बानलु आंजों मोजां रायलायबा माबा मोनसे खहा जागोन नामा रावनिबो थाखाय खहा जाथ'आ आंहा होमबालाय मानोथो लिंहरदोंमोन आंखौ मानो मोजाङै बुङा आं नोंनाव दाखालि फंसे बाथ्रा सोंदोंमोन मा बाथ्रा नोंथ' आंनाव जेबोखौनो सोङाखै आंनि लाइजामखौनो फरायना नायबायना नायाखै नायबाय अब्ला बेवहाय मा लिरनाय दङमोन बेवहाय नों लिरदों आंखौ मोजां मोनो होननानै आइ लाइक इउ होननानै नों मिथिगौ ना बेफोरबायदि आं रावनोबो लिरा आंनि थाखाय लिरनायनि थाखाय थेंक इउ स' माच नाथाय नों मिथिगौ ना नों आंखौ मोजां मोनोबाबो आंखौ लोगो खालामनो सानोब्लाबो आं नोंजों मालाबाबो लोगो जाया मानि थाखाय आंथ' नोंखौ आंनि लोगो खालामनानै लाबाय मालाबानो नोंनि लोगो आंलाय मालानिफ्राय नोंनि लोगो जाखो जेब्लानिफ्राय नों आंनि लाइफआव फैदों अब्लानिफ्रायनो नों आंनि लोगो माथो नोंलाय हिनजाव मानसिफोरखौ नायनो बायोबा नोंनि लोगो बोरै जाखो आंलाय हिनजाव मानसिफोरखौ आं नायनो बायो नायनो बाबायानो थागोन होमबा आंखौलाय मानोथो लोगो खालामनो नायदों नोंलाय आंनि गोसो मा नोंनि गोसो होनबानो जागोन नामा नों हिनजाव मानसिफोरखौ मोजां मोनाबा आं नोंनि लोगो बोरै जागोन बेखौ आंलाय मा मिथिगौ आंहा नोंखौ आंनि लोगो खालामनो गोसो जादों नों आंनि लोगो बास मा होनो दे नोंबो आच्छा फुजा नायनो थाङा नामा फुजा नायनो आंहा फुजायाव टाइम गैया दखानाव थानांगौ जिलाबि दखान होदों जोंहा बबेखिनियाव होदों मिन्थिया बबेखिनियाव आं थांथ'वाखै दाबो होमबा फुजा बेरायला नोङो नोंसोरबायदि गोजौ थाखोनि मानसिजों जों लोगोखौनो जानो समाया बानलु बेदां जायनि थाखाय आङो गोबां मानसिजों नेवसिजादों आरो नोंनि थाखाय आरो नोंनि बिमा बिफाजों आरो आं बायदिसिना बुंजानो गोसो गैया स्पेसियेलि नोंनि आबैजों आंहा मिथियो आनै आफाङा आंखौ जेबो बुङा होननानै थेवबो नोंजों लोगो जानाय नुयोबा बिनि गोसोआबो दुखु मोनगोन ना आइ डोन्ट केयार आं सोरजों लोगो जाया सोर आंनि लोगो बेखौ चुज खालामनाया आंनिसो बेवहाय आंनि आइ आफा आबै बेखौ आं रावखौबो खेराया नोंनि थाखाय नोंनि गोसोनि खोथायासो बांसिन गिदिर नामा माथो आंनि थाखाय आंनि गोसोनि खोथायासो बांसिन गिदिर बेवहाय आंनि गोसोखौ रुल खालामनो आंनि बिमा बिफा मालाय आं मानो होनांगौ जाखो आरो आंनि बिबैया बिसोरजों आंहा आंनि लोगो चुज खालामनायाव जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो सिरि थार गारियाव गाखो आं नोंखौ न'सिम दोनहैनि मा गाखो आं नोंनि गारियाव मा आखायाव हमनानै थिखोनांगौ नामा थिखोनांगौबा थिखोनांगौ होननानै बुं मा जानला मानला बुंलाबायो नोंलाय माथो नों आंनि लोगो नालाय नोंखौ न'सिम दोनहैगोन आं नोंनि लोगो आं नोंनि लोगो मालाबाबो नङा नों नङा नाथाय आंनिथ' लोगो ना नों हारसिं डिसिसन लाबानो जागोन नामा आंनि लोगो नङा होननानै नोंबो हारसिं डिसिसन लाबा जागोन नामा आं नोंनि लोगो होननानै आं नोंखौ आंनि लोगो खालामनो गोसो गैया आं माहाजोननि न'खरनि मानसिफोरखौनो गिग्रासो जाबाय मानि थाखाय नोंसोर दुखिया नालाय औ जों दुखिया नालाय ओइ फिसाफोर औ आयं फिसाफोर मोनसेसो बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं बे बानलु बेदां फिसायाबा आंखौ सिनायगोन ना सिनायाथाय आं जायफ्रा बिमा आं सिनाया सोर जायफ्रा मानो सिनाया जाखो बै 2 नम्बर गामिनिया एमाव राजाजों लोगो जाबाय थाग्रा जायफ्राया आच्छा मामोन ओमफ्राय लासिंसिं माथो बुंबावनो आं मालाय बिमा बिफानि सिगाङावबो बुंहैनो लासिंसिं मोनबाय आं बेनिखायनो नोंखौ लोगो मोनबाय बेवहायनो बुंनोसै जोंफोरा गैजा रोङिनि मानसि गस्ला थाखा बायनानै होनो हाया आरो नोंनाव माबाफोर गोजामफोर आग्लायनाय दङबा हरलाय सानबेसे बिनानै गाननो दिनै आंनिफ्राय गानगोन गाबोन सोरनिफ्राय बिगोन बेफोरबायदि मानो नोंसोरो जेब्लाबो मालायनि साल' मानो लुबैयो बानलु बेदां मा बांद्रायबाय माथो खालामनो फिसा जों गैयिफोरा मावबाबो दांबाबो माथो माहाजोनखौनो जानो रोङा नों बेनो जेबो खोन्थानाङा बिनि आखलानो बिदि बिनि खुगायानो बिदि नोंनो गस्ला नांगौ ना आं हरगोन दे गोजामखौ मानो गोदानखौनो हरगोन नाथाय दखाननिखौलाय बोरै लानांगौ जाखो फिसा आंहा फैसाबो गैया आं दखाननिखौ ओरैनो फ्रियाव होआ दे जेब्ला हायो आंनो हरबानो जाबाय जेब्ला फैसा मोनगोन हरबानो जाबाय हाखु दाखु नांलाया दे मास मोनसे मोननै मोनथाम जिखिनि गोबाव लाया मानो आं जेबो साना औ जोंहानि दखानाव दे होमबालाय न'आव थांनो नागिरनाय दखानावसो थांनो नागिरबाय नों औ
दखानाव थांगोन आं माथो नोंलाय न'आव थांनो होननानैसो बुंदोंमोन नों जेबो बुजिथारा नामा बानलु बेदां नुबाय आं आयंनो गस्ला हैनो नागिरदों नोंफोरबायदि अहंकारियालाय मा बुजिनो थौदो आयं आंलाय माथो गोरोन्थि बुंखो निखावरि मानसि नालाय निखावरि बुंगोन बोलो सोलो बाहायनो रोङा नालाय बुंगोन बेवहायलाय आंनिलाय मा गोरोन्थि आरो बे जोंलारिखौ आं जेसेबां हेफाजाब होनो नागिरो मानो अख्रा अख्रा खालामबाय थायो बियो आंखौ बोरै रेजेक्ट खालामखो गोबां सिख्लाफोरानो आंखौ बांद्राय रेजेक्ट खालामा बे हारसा हिन्जावासो आंखौ फैसा एसे मोननानै आबैनि खोथा लानानै थांबाय आच्छा आबैयासो बे हारसा हिन्जावखौ होना हरदों होमबा जेबो नङा दे जाय मानसिया फैसानि थाखाय आंखौ गारो बे मानसिया आंनि थाखाय मानसिबो नङा नाथाय जोंलारिया गुबुनफोरबायदि नङा माथो अब्ला आंहा मानो जोंलारिनि फारसे एथ' एट्रेक्सन जागासिनो मा दं जायो बे जोंलारिनावलाय बेफोरखौ सानबाय थालालां साना नंबाबो सानबाय थानांगौ गोनां जाफ्लांबाय मादि मुहिनि दङ नोंनाव जोंलारि मा मुहिनि होखो नों